सासे आगुनि NDP-नो माने गोख्रों सोद्रोमा बिथांखौबो सायखं बसुमतारीखौ बिबुंथि खावलायबाय। बिनि उनाव आं खावलायनो सानबावदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि जन' गोजोर बिथांखौबो बिबुंथि खावलायबाय। फारियै बाहागो लाफैनो हानाय जोंनि आफादनि एक्स एनडिपिनि जेरै बाहागो बुंथिगिरि बि बेंगा बिथांखौबो बिबुंथि खावलायबाय। आरो बेनि उनाव समनाथ नार्जारी जोंहा दानि पार्टीनि गोख्रों मावथि बिथांखौ आङो खावलायबाय। अर्थात इयुथ सेलनि बिथाङा आगुनि आफादगिरि। बेनि उनाव जोंहा बेवहाय बाहागो लाफैबावनो हादों बर' समाजनि जिल्लानि आफादगिरि नित्यानन्द ब्रह्म बिथांखौबो बिबुंथि खावलायबाय। आरो बाहागो लाफैबावनो हादों साहित्य सभानि जिल्लानि मानगोनां आफादगिरि एबा नेहाथारिया हयथ' बेहाय सफैदों बिथांखौबो बिबुंथि खावलायबाय। बेवहाय जोंहा आगुनि पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटिनि डिप्युटी चिफ कन्वेनर निराग्न ब्रह्म बिथाङा आगुनि मुभमेन्टआव गोख्रों बाहागो लादोंमोन बिथांखौबो बिबुंथि खावलायबाय। आरो फारियै बाहागो लादों जोंनि मुंख्लं नखरनि नैबे जोंनि रामपुर बिल बा वेस्टार्न जोंनाव गिबिसिन मुंख्लं जोंहा राणा अर्थात बसुमतारी बिथांनि बिफा बिक्रम नार्जारी बिथांखौ बिबुंथि खावलायबाय। बेवहायनो जोंनि आगुनि बाहागो लाफैनो हानाय एक्स एनडिपिनि जोंहा गोबां दैदेनगिरि बेहाय बाहागो लाफैदों बिथांमोनखौ दैदेनगिरि बिथांमोन फारियै बेवहाय दङ जोंहा आगुनि आर्मि चिफ इसामरा बिथांखौ आङो बिबुंथि खावलायदों। आरो बेजों फारियै जोंहा जायगुन बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट आगुनि। आरो फारियै बेहाय दंबावो जोंहा गोबां आगुनि जोंहा काउन्सिलनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आं फारियै बिबुंथि खावलायदों। आरो बेवहाय मुंख्लं नखरनि जोंहा फारियै बेहाय दंबावो सानसोरां बिथांनि नखरनिफ्राय सफैनो हादों बिथां बाजैखौ